तामुलपुर जिला XADB वेलफेयर एसोसिएशनखौ दाफुंबाय। आखायाव हाथियार लानानै बर' हारिनि रैखाथि थामोन्थाखौ नोजोर होनानै बर' हारिनि थाखाय गसंबोनाय बारग' NDFBफोरा दिनै तामुलपुर जिल्लानि बारग' NDFBफोरखौ लानानै तामुलपुर जिला XADB वेलफेयर एसोसिएशनखौ दाफुंबाय। दिनैनि तामुलपुर जिला XADB वेलफेयर एसोसिएशनखौ दाफुंनाय समाव मिरु XADB वेलफेयर एसोसिएशननि आफादगिरि रुजुगोरा मोसाहारि, गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारि, आखान्थि नेहाथारि दिनेश बसुमतारि, लेङाइ आफादगिरि बेनुएल औवारि, गेवलां बसुमतारि, बोलोगोरा बसुमतारि, ट्रेजारार लकनाथ बसुमतारि, अदालगुरि जिल्ला XADB वेलफेयर एसोसिएशननि आफादगिरि सकेन ब्रह्मजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना बाहागो लाफैयो। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला XADB वेलफेयर एसोसिएशननि आफादगिरि महरै अनजन बर' आरो गाहाय नेहाथारि महरै बुद्धिराम बर'खौ सायख'नायजों लोगोसे गासै 16 बारग' NDFBफोरखौ लानानै तामुलपुर जिल्ला XADB वेलफेयर एसोसिएशनखौ दानानै लायो। ओरैनो जायफ्रा मुंख्लं जालांदों बे मुंख्लं जानायनि न'खरफोरनो एक्स ग्रेसिया हिसाबै नैबे बिटिआर सुक्तिनि दारैदि 5 लाख खरि माने होनायनि बे माने मोनसे थांखि बा सरकारनिफ्राय बेबायदि दफायाव जोंनो दंखायो। ओंखायनो बेवहाय जेसेबांखिनि मुंख्लं जानाय न'खरफोर दं दिनैसिमहालागै होजोबनो हायाखै, नाथाय फारि फारि होनायनि बेबस्थाखौ लादों। ओंखायनो फैगौ 15 आगस्टनि गेजेराव आरो बेखौ माखासे आरो होबावगोन होननानै माने सरकारनिफ्राय जिहेतु सिद्धान्त होदों, जों बेखौनो जों बिथांमोनखौ जों माने वेलकाम खालामदों, होनायखौ जों मोजां मोनदों आरो गासैबो मोनजोबथों माने गासैबो मोनजोबथों। प्राय 3,000निबो बारा जोंनाव मुंख्लं न'खरफोर दं। बेयो NDFB जानानै बा सोरबा BLT जानानै सोरबा आबसु जानानै मुभमेन्ट खालामनाय समाव बे मुंख्लंफोर जालांनाय गासैबो मुंख्लंनि माने माना गासैबो समान हारिनि उदांस्रिनि थाखायनो बा जोंनि राजनितिक अधिकारनि थाखायनो गासैबो नांजोबदों हिसाबै गासैबो मुंख्लंफ्रा मोननांगौ, जों बेखौ माने दाबि खालामबोबाय थादों। नैबे XADB माने जे वेलफेयर एसोसिएशन बेयाव मोनब्रै ग्रुपनि माने स्पेशली NDFB आरो NDFB RD रन्जन दैमारिनि, बेनिफ्राय NDFB S आरो NDFB धीरेन ग्रुपनि बिनिफ्रायबो दं आरो NLFB होननानै मोनसे माने आफाद दंमोन, बिनि सोद्रोमाफ्राबो दङ आरो दा गाहाय नेहाथारियानो NLFBनिफ्राय होननानै जों मिथिनो मोन्दों। बे आफादा जोबथेसालियाव थानाय माखासे NDFBफोरखौ बहननो थाखाय खामानि मावदों। बे जोङो XADB वेलफेयर एसोसिएशन हिसाबै जेब्लानिफ्राय जोङो 2024 मायथाइनि अक्ट'बरनि 15 तारिखआव जेब्ला जोंखौ जों दानानै लानो हाबाय, बेनि लोगोसेयैनो जोङो जेसेबांखिनि जोंनि NDFB रिलेटेड जेल जानायजों लोगोसे एक्स ग्रेसिया होनांगौ, रिहेबिलिटेसन होनांगौ बा केस उइथड्र खालामनांगौ, बिनि थाखायनो जों दिनै खामानि मावबाय थादों आरो जोंनि खामानि मावनायनि थाखायनो दिनैहाय NIAनि माने केसाव नांनानै थानाय माखासे सुबुंफ्राबो थांनाय जुलाइ मासनि माने 3 अक्ट'आव माने बे माने रिलिज जानो हादों आरो जेलनिफ्राय गदों आरो जेब्लासिमहालागै गजोबा अब्लासिमहालागै जों XADB वेलफेयर एसोसिएशना जों बिनि थाखाय जोङो माने कर्टआव माने जोङो लिगेल जोङो माने नांबाय थागोन। जों XADB वेलफेयर माने एसोसिएशन हिसाबैनो जा बा XADB हिसाबैनो जायफोर सुबुंफ्रा दिनै माने इलेक्टेड बडि जानानै दंखायो, दिनै मायाव सरकारावनो दं। दिनै डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो जोंनि XADBनिमोन, बि फेरेंगा बा रन्जित बसुमतारी बेबो XADBनिमोन, अमर बसुमतारी बा सावरायग्रा बिथाङाबो XADBनिमोन आरो लोगोसे सन्जय सरगियारि सानजारां जायखौ बुङो बिथाङाबो XADBनिमोन। ओंखायनो XADBनिफ्राय जोङो जिहेतु बे माने सुक्तिया जोंनि दारानो जाबाय आरो दा जोंनि नांनायनिफ्रायनो बे बिटिआर सुक्तिया जादों। ओंखायनो बेखौ फुल्लि जोङो इमप्लिमेन्ट खालामनानै रायजो राजानो जोङो सिबिनाय होनांगौ हिसाबै बा बे ओनसोलखौ जौगानाय बा रायजो राजाखौ दावगानायनि खामानि मावनाय हिसाबै XADBनि जेसेबांखिनि दैदेनगिरि बा बिबानगिरिफोर दं बिथांमोना नैबे बिटिआर सरकारखौनो माने सापर्ट खालामनाय खामानि मावगोन आरो फैबाय थानाय दिनावबो जोङो XADB वेलफेयर एसोसिएशन हिसाबै नैबे UPP सरकारजोंनो जों थानानै खामानि मावगोन आरो बिथांमोनखौ जों 100% देरहानायनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव बा मोनफ्रोमबो समस्थियाव जों खामानि मावगोन आरो बिनि थाखाय जोङो माने केबिनेटआव बा जोंनि XADB वेलफेयर एसोसिएशननि जे एजुकेटिभ बडि जों बेवहाय माने रिजल्युसन जों पास खालामनानै लागोन आरो